हाखौबो नायथावथाव ओमफ्राय गोबावबो जाबाय नालाय फैयाखै बिसाय मानो फैमारदो नों हा मानो फैमारदो आङो दाखाल बनबो जेबो बुंनानै होआखै दे आं बुंनानै होदोंसै माने हाबा दं सानैसो थानानै सानैजों रानिखौ माने हस्पिटालाव लाबोदों आरोना हस्पिटालाव नङायो माबासो मा होनोथाय बिदिखौ साब सेन्टार होनो आरोना हस्पिटालानो जेनेबा दा बिजि थुनांगौनो 2 मासनि मास मोननै जाबाय जोंना रानिया बिदि फुंजानि नै हामफैनाय खामानिया रानिखौबो आंसो लानो हामफै हारसिंनो अख्लायबावो बवा सालोंनायफ्रा नायदो खुगाफ्रा मुगु मुगा जालायदों जानायफ्रा जांखां फैगोनबा माथो जाबा फुजा होनायानो फेमालि बबेयाव लालायनानै जादों नायलाय माथो प्लेट बाहायबाय थानो बाहायबाबो आंसो सुनांगौ बाहायाबाबो आं सुनांगौ नै नोङो आबै आयै फिसौ सालोंदो फिसौ थाब थाब हाबायाव थांनो नागिरनायखौ हगार हरलाय बवा थांखागोन आं खारफालांखागोन थांफैसै अबेनि हाबा 9 थारिखआव थांगोन आङो फिसा गारा थांफागोन आंबो गारनानै थांनो मालाय मुसुन गाइखेर दंना थांगोन आरो मुसुन गाइखेर दंनो दे बिराद खामानि दङ खामानिखौलाय नोंसो आङो मावनो होननानै लाबोखादों आंलाय मानो मावनांगौ हिनजाव मोननानैलाय हौवा मानसिफोरखौ मोनबाय थायो बे हाग्रा बंग्रा मैहा माया थांनायफ्रा नै थांनांसिगोनलायसै आंहा मै गावनो हाग्रा बंग्रा हाग्रानि मानसिफोरखौ दंफां हाइबें लायनो थांसै आङो हाजोआव आंसो मावजोबनांगौ नङाबा दिदलानो मोसौखाया बोरमाखाया जेबो खालामायो ओंखामल' जायो खालि बेदरल' नागिरो दाख्लैयो न'आव हारसिं दाउ मासे फुथारना जादों इयो जालायखो नंमारगौ सयथिनोबो दा फैखा सुबाय आं रानिखौ माने हस्पिटालाव लाबोदों आरोना हस्पिटालाव नङायो माबासो मा होनोथाय बिदिखौ साब सेन्टार होनो आरोना हस्पिटालानो जेनेबा दा बिजि थुनांगौनो 2 मासनि मास मोननै जाबाय जोंना रानिया ओमफ्राय नै हामफैया बानानै बिखुङाव गथ' बानानै सोरखौ नेदों नों अनसुलि बिमा होननाय जासिगोन गथ'फोरनो पलिअ दौनांगौनो गथ'फोरनो बेनो आरोना जोंना साब सेन्टारानो सिगाङावबो आं ब्लग बानायखांबाय लोगोफोर ओमफ्राय बायद'मोन दङ ओमफ्राय जोंहाबो मादैया बेहाय आसामाव मावो आनैबो मावो बाहादुर आदर्श नै ओमफ्राय चेन्ज जाबायदां जोंना डक्टरा বাইদেউ ভাল আছে না মোৰতো ভালেই বৰ্তমান বিয়া হ'ল নাকি আজি গম পাইছোঁ মই 2 মাহ হৈ গ'ল না ক'ত বিয়া হ'ল জামুগুৰি माने बेनो आरोना लोगोफोर माने हेडआ सिगाङावबो आंनि भिडिअ नुखांबाय नोंथांमोना दा माने हेड बायद'आ बेनो आरो माबानिया माने साब सेन्टारखौ आगोलावसो बुङोमोन आरोना दायो এতিয়া কি কয় বাইদেউ हेल्थ एन्ड वेलनेस सेन्टार दा माने रानिखौ आङो बिजि थुनो लाबोदों आरो नै बिथिं नै मादैया माबा लिरगासिनो दङ
मादैयाबो आसास नालाय जोंना आसा मेदाम अंगनबादिबो मोननै এফালে বাইদেউ আছে কি খবৰ বাইদেউ আছো বৰ্তমান ভালে ভালে ন আপোনাৰ কি খবৰ মোৰো ভাল বেয়া মাজতে আৰু বৰ্তমান জিন্দা আছে ভগৱানৰ আশীৰ্বাদত बे माबा बायदिसिना मा टिटि बायदिसिना मा फ्रिजआव दोननांगौ ना बे गुसु बेथ' गुसुसो ओंखायनो लोमजायो दा गुसुनि थाखायनो दाथ' थान्दाबो ना दौनांगौसो ए पलिअ मेगननि माबानि थायो दौनांगौ ओंखायनो गोरलैयाव मुलि मोननानै सानाया गोलाव जाबाय थायो मोजां मोनखा आखाया Biji. So guys, pendelनि खामानियानो सोलिबायानो हाबानि डेटखौ आं बुंनानै दोनसै दसेनि उनाव माने बे लेथ्रा जोबदों बे एसे खामानि दंबावोनो माने औवाया थोदिया पेन्डेल खाग्राफ्रा बेनिखायनो दिनै थांग्रोबाय गाबोन फैफिनसिगोन बेनिफ्राय जोंहानि बे सिथ्लानाथ' जाबायानो कमप्लिट जाबाय बेनिफ्राय जेब्ला हाबा अब्ला बे हाबानि खाथियावसो बेयाव गासैखौबो स्क्रिनखौ सोंजोबसिगोन आरो बिसोर फैनानै स' आं नोंथांमोननो बुंनानै नै हाबानि डेटआ माला दं होनना बुंबाथाय ओइ जाफैलाय दे हाय खै तारिख हाबानि डेटआ 10 तारिखआव शुक्रबार गोलैयो दाखालि 9 तारिखआव लानो नागिरदोंमोन ना बिस्थिबार गोलैनायखाय माने बिस्थिबार हरनि एकता बिस्थिबार शुक्रबार गोलैयो शुक्रबारानो गोलैयो 9 तारिखआवनो हाबा जागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय 10 तारिखनि हरावसो माने 9 तारिखनि 12ता बारनानै हरनि 12ता बारनानै एकता बेसेबांसोआवसो दङ होनबाथाय 10 तारिख गोलैखाबाय नालाय बेनिखायनो 10 तारिखआवसो हाबाखौ लादोंसै हरावथ' हाबा दाननो हाखाला नालाय औ बेनिफ्राय नैबेखौ गासैखौबो खाजोब्बाय पेन्डेल बोथोरा दासाननैसो बिराद बिलाइ सिरिजोब्बायना गोदाव सोराव जागासिनो बोरैबा नाङो खामानियाथ' जाजोब्बायानो सानना ला ओमफ्राय गोबां मानसिफोरखौ लिंहरदों लोगोफोरखौबो गोजान गोजाननि ओमफ्राय खाथिनिखौबो लिंहरदों आरो सोरखौबा लिंहरनो बावदोंसो नामाथाय आं लासै लासैनो दाबो आरो दिनै 28 आरो 10 दिन गाहाम दंबावो स' बे समनि गेजेराव गोबांखौनो लिंबावगोन आङो सोरखौ लिङाखै स' बेनि गेजेराव आं बुंनानै आं माने आङो बिजाय सासेजों रिलेसनशिपआव थानाया जोबोर गोबाव जाबायना ओमफ्राय आइया नुदोंना नुवाखै बिहामजोखौ आगोल नुदोंना नुवामोन नोङो आगोलाव बिहामजो हा सानसेबो नुवाखै मानो नुवाखै सानसेबो नुवाखै मारै नुनो माने बेलेगाव थानायखौ आं नुयो नामा बे फट'बो नुवाखै नुवाखैथ' आरो सानसेबो फट'बावबो देखाया दायो रानिखौ बिजि थुखांबाय बेनिफ्राय फुजा लादों नालाय जोंहा रानिनि दा बेखौ माने फुजाखौ होनानै लाग्रोनोसै न'आव थांनानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जे भिडिअ नुदों दा जोंहा खोमदोन बसुमतारी ना मामोनथाय टाइटेला जोंना एक्सट्रा इउटुबारनि हाबा फैगासिनो दं आरोना आंजोंनो एखे जाबाय डेटआ बिनिया आंनाबो थांनाय 2022आव मार्चनि 10 तारिखआव हाबा दानदोंमोन 11 तारिखआव रिसिपसन दा 11 तारिखआव आंना फार्स्ट एनिभार्सारि फैगासिनो दं आरोना ओमफ्राय नायनोसै थांनो हागोन ना हाया आंखौबो खबर हरदों आरोना एक्सट्रा इउटुबारा लेंहरदों दा आंनि कार्बि आंलंआव बेसेबांनाखि बिग फ्रेन्ड दं नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय आंनि भिडिअआ माने कार्बि आंलंआव बेसेबांजन मानसिफ्रा नायो एसे बयबो कमेन्ट खालाम आं मिथिनो लुगैदों आरोना दा थांनो हायोबा थांसै आङो बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय माने जोंहा बिदिनो इउटुबारफोरनि गोबां माने आपडेट लाबोयो आरोना एक्सट्रा इउटुबारा ओमफ्राय नोंथांमोनाथ' नायबाय थाखायो गोबाङानो
दा बेना सिगाङाव मोनसे चेनेल दंमोन दुखुनांथाव बाथ्रा माने 1 लाखनि बारा साबस्क्राइबार थानाया माने बेन जाबाय आरोना चेनेला दा मोजाङैनो दायो मोजां ग्र' जागासिनो दङ बिथांनाबो दा जिथिया जुलि जासिगोन बोराय लिस्टआव हाबसिगोन आरो दा एडभान्स कंग्रेचुलेसन जोंहा खोमदोन बसुमतारीना औवारिमोनथाय टाइटेलखौथ' आं बारा मोजां मिथिला आं सोंनायबो जाया जिखुनु जाया खोमदोन आरोना नामा एक्सट्रा इउटुबार ओमफ्राय नोंथांमोना बे स्क्रिनाव नुनायानो आरोना बेना एक्ट्रिसा जानो गोनां माने हिन्जावा बेना ओमफ्राय दे आं दा थांसै न'आव नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर जुदि आं बायसान्स थांनाय जायोब्ला माने लोगो मोनगोन आरोना बयखौबो आसा थाबाय लोगो मोनगोन होननानै हामफेया माने सोरखौबा लोगो हमजानो गिनानै हगारथ'नो नागिराखै अब्लाबो आं थांनाय जानो हागौ गेरेन्थि गैया मा होनदों नोङो